थाइगिर गोरलैजों ओमफ्रायहा माने मेजेम भरा खांख्राइजों अनला जानो लुबैगासिनो दङमोन बेखायनो आङो दिनै अनला ओंख्रि संनोसै आरोना ओमफ्राय जोंहा मा न'आवथ' दंफां दङब्लाबो माने थाइगिरनि माने थाया आरोना बांद्रायानो बेनिखायनो न' गायनिफ्राय आङो हाननानै लानायखाय थाइनैसो ओमफ्रायहा जोङो मा जायो थाइगिरखौ माने थाइगिरानो जा जायखिजाया माने मोखैनि अनलाखौ माने जोंहा आइथिंजों जाया आरोना बेनिखायनो बांद्रायखौ माने संनाय जाया आरो अब्लाबो आङो दिनै मा जाबाय हाजिराबो दङ खामानि मावग्रा बिसोरबो दंफायो नालाय मानसिफ्राबो एसे बुरजाना दं बेनिखायनो दिनै माने खांख्राइखौबो आङो बायना लाना फैदों 10 थाखायाव माने माब्रै होदों आरोना स' बेखौनो आं बायना लाना फैबाय ओमफ्राय दिनै जाथारनोसै आङो जिहेथु खांख्राइबो दङ ओमफ्रायहा मा होनो थाइगिराबो गोरलै जाना दङ गोरलै थाइगिरखौ जानायाव एसे आलदा जुथि जायो आरोना बाराया एसे बेलेग जायो मोननाय टाइमाव स' गोरलैनि अनलाखौ आं जानो लुबैखाना दंखायोमोन बेजों आरो माने खांख्राइ बिराद गोथाव मोनो आङो स' दिनै बिदिनो संबाय आरो थाइगिर गोरलैनि अनला खांख्राइजों स' बिदिनो